आबादारि अमर बसुमतारिनि स्ट्रबेरी आबादथिलियाव बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणचयन दासनि आगान। ओनसोलनि बयखौबो आबाद बिथिङाव थुलुंगा होनो हानाय चिरां जिल्लानि थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय बालासाहार ओनसोलनि 1 नं सालबारि गामिनि थागिबि जाखांफु आबादारि अमर बसुमतारिनि न'आव बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणचयन दासआ आगान होफैना बयखौबो थुलुंगाखां होयो। बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणचयन दासआ अमर बसुमतारिनि स्ट्रबेरी बागानखौ नायदिंफैना बिथांनि आबाद मावनाय बायदिनो बयखौबो खामानि मावनो थुलुंगाखां होयो। ओरैहाय अमर बसुमतारिया गावनि आबादथिलियाव मावफुं सोद्रोमा फैनायाव गोजोननाय आरो थुलुंगानाय मोन्दों। आं बर्तमान बिजनी जिल्लानि आं माबायाव फैदोंमोन माने सिक्किमाव फैदोंमोन आरो इनि थाखायनो दा बर्तमान आं स्ट्रबेरीयाव अमर बसुमतारी माबा स्ट्रबेरी गायनायाव फैदोंमोन आरो इनि उनाव वाटारमेलनबो थांनानै नुबाय जे वाटारमेलन 20 बिगासो गायदो आरो स्ट्रबेरीबो तकरीबन 7-8 बिगा गायदो इयाव बहुत फल मोजां जादों। बिनि थाखाय जों नायबाय अननायबो जों अनबायबो आरो इनिफ्राय जोंनि एग्रिकालचारफोराव हेल्प मोनदों आरो निजे फैयाखै लाबनानैबो गायनाय नुदो दा इनि गेजेरावनो वाटारमेलनबो जों जानो मोनबाय। दा इयावनो सिगां गायदोंमोननो गायनो थाखायनो इनिफ्राय रज'नानै दा वाटारमेलन थाहैबाय। बिनि थाखाय बहुत अननाय जाबाय आरो बिदि जुदि खेथि खालामोबा रायजोफोर कुनुदिन बेलेग मानसिनि आखायाव फैसा बिनानै कुनु प्रयजन गैखाया जागोन। न'खौ सामलायनो हागोन सलायनो हागोन आरो नि जानायबो सक्ति थागोन आरो इनि एलाबा भबिष्यते गामिनि मानसि नुनानै जेन आरो बिदि खेथिखौ मावो जोंनि मानसिया गरिब थायाबासिनो थानो हागोन आरो इनि थाखायनो सब खामानि मावबा मोजां जायो। वाटारमेलन स्ट्रबेरी जि हायो इ खेथिखौ मावबा निजे भबिष्यते अन्धकार गैखाया मोजां जागोन। दा अमर बसुमतारिया जिबायदि मावदो इबायदि जुदि गामिनि मानसिफोर सब मानसिफोर मावोब्ला कुनु असुबिदा गैखाया। सार आथिखालाव खेथि खालामोबा जेनेबा गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि हेल्प होनाय जायो? दा गभर्नमेन्टआ हेल्प होगासिनो दं। दा आं अमर बसुमतारिखौ जों गारि गंसे होगासिनो दंमोन दा मथा-मथि सप्ताहनि गेजेराव मोनगोन। दा टाटा युथ 15 इ मोनसे गारि मोनगोन। दा इ गारियाव जेसे एरियायाव वाटारमेलन गायगोन इ वाटारमेलनखौ बायना लांनानै बाया जानानै बेलेगाव फाननाय थाखैनो दा गारि गंसे होनाय जागोन आरो इनि उनावबा जि वाटारमेलननि एला बा स्ट्रबेरी दं माबा सब लानानै गामिनिफोरा लांनानै जे बेलेगाव फाननानै मानसिबो जा मोनजायो आरो मानसि थायो मोजां थानो हानाय बेबस्था खालामनो अर्गेनिक खामानि मावदो। अर्गेनिक थाखायनो दा जोंहा खुब खामानिया मोजां जायो। बिनिफ्राय बे देश बिदेशनि मानसिफोर लांगासिनो दङ। दा भुटानावथ' मथा-मथि इखौ पेकेट 500 थाखाखै मोनो आरो नाइनिटेल बा इटालियाव थांबाथ' मथा-मथि 1500 फाननो हायो। खिन्थु दा इबायदि जादों जे जोंनि लकेलाव फानबा गुवाहाटियाव फानबा मात्र 80 थाखासो मोनो पेकेटाव आरो जुदि भुटानाव मोनबाथ' मथा-मथि 500 थाखा मोनो। बेबायदि सोलिगासिनो दं। जेराव हायो फाननो बेबस्था खालामबा जायो आरो मोजाङै निजे न'खौ सामलायनो हानायनि कन्डिसन थायो। सार किसुमान स्किम्सफोरखौ जे माने गोबां मानसियानो माने मोननाय जाया जेनेबा खायफाना डाबलबो जायो बेयाव माबायदि सोलियो? दा बर्तमान एस्टिमेट होनायखौ जों बहुत सिनसियारिटि होदो। जों सामलायना लायो कागजफोरखौ कमप्लिट लानानै जे मोनब्रै जिल्ला दा मोनबा जाबाय। दा मा होननानै समान जुदि चिरांखौ जों 20टा होदोबा जों क'क्राझार 20टा होदो बाक्साबो 20टा उदालगुरियाव 20टा होदो राननानै सब मानसिबो खामानि मावनो मोननो नांगो। दा साना जे जों मोनाखै होनना बुंनो नाङा। दा बहुत आन्दलन खालामबाय गथ'फोरा दा बिटिआर पुरन सरकाराव। बिनि थाखायनो जुदि मानसिफोरखौ जों एसे खामानि मावनो साहाय्य होआबा खालामाबा असुबिदा जागोन। खारन इसोरबो नांलाय खुंलाय खालामनानै जुद्ध खालामनानै दा रायजो लाबनायनि उनावबो जुदि जेबो खामानि मोनाब्ला असान्ति थायो। बिनि थाखायनो सब खामानिखौ मोनथो होननानै आं सब मानसिखौ एसेबाबो होनानै सब राहा होदो। दिनैहाय जेनाखि बिटिसिनि जेनाखि EM फैनाय आं बेखौ बिराद मोजां मोनदों। मानो होनना बुङोब्ला खेथियकफोरखौ मोनसे इनकारेजिं खालामना होनाय बायदि मोनो बेफोरबायदि गिदिर मानसिफोर नायफैयोब्ला। बेखायनो आं गोजोननाय मोन्दों आरो नायफैनायनि थाखायहाय। एग्रिकालसारनिफ्राय आरो दिनैसिम मा हेल्प मोनखो आरो मा मोनबावगोन आसा? आङो थांनाय 4 बोसोर जाबाय आङो बे स्ट्रबेरीखौ गायनाया। गायजेननायनिफ्राय आङो जथेस्थ' आङो नांगौ रोखोमै आङो माबाखौ मा होनो एग्रिकालसारनिफ्राय आं हेल्प मोनगासिनो दं दासिमबो मोनगासिनो दङ। मावनायखौ नायफैयो बिसोर सार्भे खालामफैयो अफिसनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय। बेनिफ्राय बिसोरो नांगौ बायदिखौ बिथांमोना आंनोहाय सहाय होगासिनो दं आरो दासिमाव। आगोलाव बेसेबां खेथि खालामदोंमोन ओमफ्राय देग्लायहाय बेसेबां खेथि खालामदों? आङो फार्स्ट स्टार्टिंआवहाय 1.5 बिगा खालामदोंमोन स्ट्रबेरीखौ। बेनिफ्राय वाटारमेलनखौ आङो 6 बिगा बानायदोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो स्ट्रबेरीखौ आङो 3 बिगा बानायदों। बेनिफ्राय देग्लायहाय आङो 6 बिगानिबो एसे बारा दं आंनिया गासैजों स्ट्रबेरीया। बेसेबां माबा जागोन बाव जेनेबा इनकाम
खरसा बरसा गासै खरसाया आङो माने 6 बिगायाव ओरैनो 5 लाखनि एसे गोजौ थांबाय 5 लाख बायदि थांबाय आरो 5 लाखनि गोजौबो थांबायबो हानासो बुंनांसिगोन माने ओरैनो दासिमावबो खरस थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय ओंखायनो माने इनकामाबो दङ गैया नङा जोङो दायो बै समाव फार्स्ट जोङो फानजेननाय समाव जोङो 600 थाखा रेटआव जोङो हलसेल हरदोंमोन बेनिफ्राय दायो जों एसे माने माबाया एसे बारा ओंखारनायखाय रेटआ एसे खमायबाय 400 450 बेफोरबायदियाव दंगासिनो दं आरो दाबो थेवबाबो खहा गैया 200 थाखानि फाननो हायोबाबो जेबो लस गैया स्ट्रबेरिया मायबा मोनसे गोदान आरो खेथि खालामनो सानदों नामा दा खेथियाखौथ' आङो खालामनो सानगासिनो दङ आङो ड्रागन एसे जों गायनो नागिरगासिनो दङ आं बेखौहाय रेडि खालामबाय बेनिफ्राय वाटारमेलन गायनो नागिरगासिनो दङ नैबेयावहायबो रेडि खालामगासिनो दङ बेनिफ्राय आङो भेनिला एसे गायदों बेयावबो 1 बोसोर जाबाय भेनिला गायनाया दा फ्रुइट्स मोनथ'वाखै फिथाइ मोनथ'वाखै खेथि मावनानै माबायदि लाब जादों होननानै मोनदांदों आदाया खेथि मावनानैनो आङो न'खरखौ सालायगासिनो दं आंनाव गुबुन खुनु बिजनेस गैया दा आङो खेथिजोंनो आङो बेबायदिनो न'खरखौ सालायगासिनो दङ दा जथेस्थ' बेबायदिनो खेथिजोंनो आङो दिनैहाय मोजां परिबेसाव फैगासिनो दं आरो आथिखालाव खेथिखौ माने गोबां मानसिया खम जालांनो हमदों दा खेथि खालामबा जे मोजां जायो मा बुंनो सानो बेनि सायाव खेथिखौ मावनानै माबायदि जिउ खुंनो हायो मानसिफोरा आथिखालाव माखासे मानसिफ्रा माने मावनो बानायबो दङ दंनायालाय खेथिनि सायावहाय ओरैनो एसे मावा